हेल' बिबोनां सना हेल' लोमजानायानो राखाङाखैलै आंहा माबोरै दं नोंलाय? गाज्रि खबर गाज्रि बिबाजैया गाज्रि खबरसो जानानै दं। आंनाबो गुजुनाय जादों बिराद खस्थ' मोनबाय आंबा गगा गुजुनाय नोङो माबा खोबनायालाय ओइ बेखौ नागिरगासिनो आंबो बेखौ नागिरगासिनो आंबो मा ओंख्रि जाखो जोंना बोरमा बेदर आलु नोरसिं मोनानि बोरमा बेदरमोन दहाय अमा बेदर संदों दालि ओंख्रि आलासि दंमोन आलासि दुर्गा फुजा सोलिगासिनो बेयावबो बेदर जालायबाय जायोलै जोंना बेदर मोनजायै बारायावल' जाया जायो जोंना खालि ब्रिस्तिबारावल' जाया जोंहा
आं सानदों बेफोर फैनायखाय लाइभ होथाराखैसो सानदों। औ होखायाखै दिनैसो। नोंनि महर गारां खोनाया बा मा बेयो गोरबोनि रेबगनजों दोंसे खन्थाइ लिरनो गोसो जायो। जालाय नंगौ नामा रायलायनो हाया आं। बे एसामिस रोङालै आं। सुरदि लागिसे ना मा जाखो? सुरदि लागिसे ने आं रोङा दे एसामिस। बोराया नोंहाना हेन्डसामथार माथो। नोंसोर माबायदि नुखो? बिदिनोसै बर'नि फिसा नालाय। ओं बेनो नङा मोनदां नामा बेनो दे थाथ'दों माबे दे थाथ'दो बाजै सम गैथ'ला आंहा दे जागोन दे। ए मामि बाबानि फनालाय बाबानि फनखौ हरलाय आंनो। आयु मासे गरम। गामियाव थांनो नागिरदोंमोन निउसना।
मानो रोङा आं लिरदाव लिरदाव फरायदाव फरायदाव रोंबायथ' हिनजाव एसामिसखौ अबेखौबा सिनायो गोलाव गोलावबाथाय हाया। मा ओंख्रि जानाय नोंस्रा दिनै? जाखांबाय जोंहा। ओंखाम जाखांबाय नामालै? जाखांबाय जोंहा जाखांबाय। आं मानो खोन्थानो नोंनो खोन्थाबा मालाय नों मोनजागोन नामा? मोनजाया अब्लाबो सोंबाय। मानिसै आद्रि आद्रि गुजुनायफोरखोनो आंहासो गारामा साफालायनाय मोनफाबायसो। औ खस्थ'थार। थाइथाम दोन आं बुजियासै। ए औ जेबो नङालै इफोरलाय।
बिराद सान्दुं दै रामोनदा खाबाल मोनदा माबे बेसागाव होनबाय लाइक होनदों दिङानाव मा खालामदों ओइ दङ ओरैनो गोलांदोंमोन उन्दुनो हाया देहा सुग गैयिनि थाखायनो आरोना मा जाखो मानो गाबखो दिंगा ब्लगालाय जोंहा लाइक होबाय सोंग्रोनाय जायासै दे जेबो नङा मा ओंख्रि जाखो ओंख्रिया जोंना माबा मा होनो दालि ओंख्रै अमाजों आलु भाजा अमा बेदर आलु भाजा ओमफ्राय मैयानि बोरमा बेदर दंमोन एसे आलासि दंमोन नालाय जा दिंगा ब्लगा बबेनि जाखो एसे खिन्थाहरदो दे आं टिपकाइनि बाजै होनदों आरोना दे माबोरै दं खबर सबर
जोबोर गोबावनि उनाव बाजै सना जेबो नङा दे आंबो दिनैसो होखादों दिनैसो लाइभ होदों देहायानो सुग गैयामोन आरोना दाबो आरो लोमजागासिनो लोमजानाय जासावदों बिबाजैखौ सोंदोंना आङो क'क्राझारनि दे अनबाय था दे नोंसिनिथिं माबायदि बोथोरा बिराद सान्दुं नै जोंथिं अयथासार गरम बुंदों आरो बिबोनाङा जोंना बिदिनोसै बाजै सना जिउ जेरैबो सान्दुङाव सान्दुंबाबो दाखालिफोर गोजांलाबायनाय जादों लोमजानानै मैयाबो दुगैबाय मोनायाव आरो लोमजाफिनबावबाय दा आरो एसे मोजांलाय मुलि जानानै दुगैनो हानाय नंला बिराद सान्दुं नै अयथासार सान्दुं फुजा बेरायाखै नामा दुर्गा मेला दुर्गा फुजा बोथोरानो खुनु थिग जाला औ औ बिफां लाइफाङानो खम जाथारबाय नालाय बिदिनो गरम बोथोराव माने एकदम गरमसो जासिनलाय लांसै आरोना ओमफ्राय आरो थान्दा समावबो बारा थान्दा जाला होनदो सिगांनि बायदि माने बांद्राय गोजांलाना गोजां बोथोरबाबो बिदिनो जाबाय आरो बिफां लाइफां गैयिनि थाखाय नांगौ बायदि अखा मोना अखा नांगौ समाव गाराङानो बोरैबा जालायबाय आंना दुर्गा फुजा बेराया नामा नाया नामा माब्लाबा समाव हरखाब अरनि साग्लोबनाय जानो हागौ औ
जानोबो हागौ। थानोनो हाया नै जोंनियावथ' आयु गरमबाथाय ना थानोनो हाया फांखानि बारफोरानो गुदुंसो जाजोबो। ओरैबायदि रुनायसो जाखाथारो। हा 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 सो बिबोनां रामोनदा आंनि बिबोनां रामोनदा खाफाल मोनदा ओं आं बेरायला सना फैसा 50 रांल' दं। थगायदों दे। बिबाजैखौ थगायदों। दिरुं गोलाव खाबथाना दोननाय खिंगुर मा बियो गोनांखो जाबाय मा जाबायनि हिनजाव मोजां बुजियासै दोरों गोलाव खाबथाना दोननाय खिंगुर जाबायनि हिनजाव मोजां बुजियासैलां थगायाखै आं खाथिबासो हरनो हागौमोन फुजा बेरायथों होननानैहाय दे जागोन बे मोनसे आंहा बे मा मोनाव नोंसोर बायदि बिबाजैफोरजों बेरायफाबाय देनि आदसा दे बेरायनो मोनदों खाफाल मोजां एखमबा खाफाल मोनदा होनना बुङोना नोङो खाफाल मोनदा लिरनानै लायोना नोङो दाउखो होनदों आरो दाउआ जानो बाफै बुथारनोसैसो खिंगुर गोनांनो औ जानोबा फैयो जानोबा आं खोन्थानो र' खोन्थानो दे बोरो ओइनै खिंगुर गोनां ओइनै इलाय जानांगौ बेखौ जानांगौ दुस्थ' जाबाय बियो थांबाय नों गोलाव दिरुं खाबथाना दोननाया रानो औलै बेनो ओहो बैखौ जाबाय सिगांनिखौ नैबे मासे दा खोन्थानाया खाथिखा खि बाजै सना आंनो नाङा नोंखौब्ला सोर नायदों लोमजानाय सनासो हलै फुजा दिनावसो लोमजाना होनानै सेसलै दाख्लै माने इलेक्सन रिजाल्ट होखालिनो जाखादों आरो आं नै 26, 27, 28, 29, 30 31 नामा 6 दिन जाबाय माथो माला आंनि लोमजानाया जाया बाजै सना बिसिना जिउ दं थांना थानायनि जानो जाबोबाय नालाय दा जेनेबा खुगायाव फैलायलांसै आरोना न' लाबाय एबार
बैसागुआव दाउ सावलाय मा बियो आदसा सौलायना गेम गेलेहोनो हागोन बेखौ देन्जार खेबसुला जागोन बेयाव खेबो बिरादनो निलाप बाजै मा खबर मोजां खबर होनदो लोमजादोंसो आरोना ओमफ्राय बार फैदों दासो बार फैदों आंनाव कार गैया साइकेल बेरायसे दं जोंनिफ्राय थांबा बड'लेण्डजों बेसे लाथारो मानोखो एफा समायना माबोरै जानोब्रा मालायनि जिउखौ औ बेथ' नंगौ नंनाया मयसिनि फायसेने सिनायाखैथ' आङो बाजै सनाजों भारा गैया दे आं हरगोन दे आं हरगोन मा गोमखो ब्रा जिउ सनानो टाइल्स लागायदों टाइल्स बङाइगावनि बङाइगावनि नों बर' रोङो ना बर' रायलाय औ टाइल्स लागायदों दसे इसोरो ब्रेक थाथ'दोंमोन जादोंमोन नामाथाय दा सिखारफिनबाय अ निल ब्रादार लोमजादोंलै बिमार जादों बिमाराहा बहा ओंखारो नोंसिनिसिम थांबा हे बाजै बेयावनो ओंखारो जोंनिया औ न'नि माबा मा होनो जोंनिया बिटिसि आवनो ओंखारनांगौ दे फैबानो जाबाय बिटिसि आव ओंखारनांगौ जोंनिया सेक्रेटारियेट अफिसावनो ओंखारनांगौ खाथियावनो न'नि टाइल्स होदों न' फिसा बानायनाय दं नालाय बेखौनो एसे साजायनोसै होननानैहाय मा गुदियाव थाराय गुदि खोनासै मा गुदियाव बुजियासै आं खाथियावनो दंना ओंखायनो दिस्टार्ब खोनादों खोमा नोंसोर एसे हास्लिमदों खोमा आरो टाइल्सखौ आं थांनो नागिरदोंमोन सना नोंसिनाव माब्लाबा फै दे फैबानो जाबाय अ मा बियो बुजियासै आं बिबोनां मा सुरि बारना आं बुजियासै मोजां रायज्लायनो हाया मोनदों दे दुब्रि होनदों माखौ होनखो धुब्रि आदसा धुब्रि बारना होनदों आरो नों फैफेराखै आरो क'क्राझाराव डाइरेक्ट नोंसिनिफ्राय ओरै फैदोब्रा बिजनि बङाइगाव क'क्राझार धुबुरि बारना नामा होनदों औ
आं एसामिस सिनाया बेखायनो जारला जाबायलै बाथिपारा टाउन बारना गौरां आफासिम थांबाय आं बाथिपारायाव फैखांबाय नामा नोंलाय मा खालामदों आदा बाजै सनाजि मा खालामदों आदाया उन्दुदोंलै बेहाबो लोमजानाय बेहाबो बिसोरो बिफा फिसाजो उन्दुबाय आं दसे गोलांदोंमोन ओमफ्राय दसे रायज्लायनो होनना नोंसोरजों फैबाय आरोना आङो लाइभआवहाय बाथिपारायाव फैखांबायबा बारा गोजान गैलाना जोंना ओरै थिथागुरि खोला नङा होमबा बाथिपारा साइ स्टेडियाम ओमफ्राय जोंना सेक्रेटारियेट खाथियावनो आरो सेक्रेटारियेट अफिसनि सोनाबहा ओं बाथिपारा दियाबारि नोंबा अबे बाथिपाराखौ होनखो आंहालाय क'क्राझारखौसो होनदों सानदों आयो सानैबो लोमजादों होनबाना लोमजादोंलै लोमजादों फुरा फेमिलियैनो थैगोनसो गोजांलाबायखायोसो लोमजानायाबो ओमफ्राय एफा गरमाव बिराद गोबावनि उनाव एबार लोमजाबाय आरो खस्थ'थार दानि लोमजानाया आरो ओरैबायदि खस्थ' औ फैदोलै बिबोनां रामोनदा खाफाल मोनदा मालाबा फैलाय मालाबा नेहैबाय थागोन आं बैयाव अफिस सेक्रेटारि अफिस खाथियाव उफ बिराद गरम बारबो बारा जानो हाया गरमाव थाबाबो गसरजोबो ओरैबायदि अबस्था जाबाय सालाकाथिजों थुलुंगाफुरिनिफ्राय बारस'ना बाथिपारायाव लोगो हमहैखांबाय सोरखौबा खानाय गोलावखौ बिदिसो स्रोद स्रोद सिरि सिरि सुपके सुपके लाजियोलै हिनजावफोरजों रायलायनो गियोलां लोगो हमनो हागौ रायज्लायनो गियोना बिदिसो सिरि सिरि बिदिसो रोंगौ नोङो माब्ला फैनाय माब्ला फैनायमोन डिउटि होनांसिगोन डिउटि गोलावमोन मालाय खारबाय सिरि सिरि थगायना सोरजोंबा सिरि सिरि लोगो हमनायबा नोंना एसे खिथाना लानांगौब्रा लोगो हमनायखौबो जाहाथे खारग'नो हाया उनाव मिथिबाय सिरि सिरि बांद्राय जानो नाङा सिरि सिरि बोरैबा
जानानैसो थायो। जारलालै घथ'नाया बिदिसो होनबा। दे बेनिफ्राय साबसिनखौनो मोनगोन दे जि जायो मोजांसो जायोनो माथो। इयार्स कमप्लिट लै बाजै जारला जारला ने दे जा जानानै थांबायसै आरो बेनिफ्राय साबसिन मोनफिनगोन आरो माथो खि दंआनो। जा जायो मोजांसो जायोनोलै ओंखायनो थांनायखौ थांनो होनांगौ फैनाय समखौ फैनो होनांगौ जाहैदों बिदि। जोंना सासे बिबोनाङा थांबाय नामा गैला। दिंगा ब्लगा गैला नै जोंना दिंगा ब्रादारा गैला। उफ मेला बेरायनांगौआसो लोमजाना होनानै सेसलै। बोसोरसेल'सो जेबो सिन्था गैया। 11 बोसोर 12 बोसोर जानायानो खथना जायो आगै नोंना बोसोरसेल'बावसो जेबो नङा। सोरनिबा गार्ड खुलिगोरासो थाहैसां नोंसिनिखै फैनो थाफैनो क'क्राझाराव। नों बिदि मावाहाय मावनो समाया। आलासि जानो फै जोंनाव क'क्राझार बेरायनोबा। बियो माबियो बावखुंग्रिया औ बा गथ' हांमा थालांदोंना औ हांमा थालांदोंथ' आरो बावखुंग्रिनि सोमोन्दै मिथियोना? बिस्रा मालाय मोजां मोनलायनानै मोनाखैनो आरो बिसोरनिया ओंखायनो दा मा होनना बुंनांगोन आं बेखौ बावखुंग्रि हाजोआव जायनो गाखोयो माने गोसोनि साननाय हनायफोरा फुरा जायो जाहैदों आरो जेखि थांखि लानानै गाखोआ मानो साक्सेस जायो होनना मिथियो आरोना माने गावनि जेनेबा साननाय हनाया जाफुङासै नालाय बेखायनो बयनिबो साननाय हनाया हास्थायनाय लुबैनायफ्रा जाहाथे जाफुङो बेनि थाखाय मा होनो बुंनो रोंलालां मोनसे थांखि लानानै गाखोनांगौ जाहैदों आरोना बावखुंग्रि हाजोखौ साक्सेस जायो जाहैदों आं हले गाखोनो हायालै ससे गाखोदोंमोन खर' गिदिंनानै सेस फैफिननांदों आं हारसिं बिराद दिसथाबहाय बुक नायना खथ' मोदै गदों रथ' रथ' आं बाजै औ हिस्ट्रिबाथाय आंहाबो थानोनो हाया आरोना बाजै नों माबे जेनखोना देरहाखो जेनबायसो आं ट्रेक्टरानो बेलथायसो इलेक्सननि खोथा
इलेक्सनखौनो हैनो हायासै आङो जेब्ला इलेक्सनमोन अब्ला फिसाजोआ बिराद लोमजादों थांनो हायासै होनो हायासै आं मालाय थख्ला सारा परिबर्तनखौ बि टि सि आव लांबाय नोंहा बबेयाव होनायमोन आदसा बै जेननायावनो आरो ने आंनाबो बेनोमोनलै बेनोमोन आंनाबो हैनो मोनासैना आङो लोमजानानै गथ' लोमजाबाय हैनो मोनासै बेनि उनाव नै नों दाबो लोमजाबाय आंहाबो लोमजाबाय खालि फिसालायाल' लोमजायासै आरोना बिमानैनाव दोनहैथ'दों इगजाम जोबनाय लोगो लोगो सन्देरगोन साननानै अ बिदिसो जादोंमोन होनबा लोमजादोंमोन मानोसै बेलाय औलै हामजोब्बाय लोमजानानै सेरथामसो खमायबायदां बिदिनो सासे जाबा गोरोब माने फारि फारि जायो बै फेमिलि मोनसे लोमजादोंमोन बिस्राबो न'खरैनो ओमफ्राय जोंना ग्रोब जाबाय आरो जोंहा बिदिनो जारलासो आंल'सै लोमजागानो दंबावो आरोना आंहाबो एकदम मोजाङै हामथाराखै गरम रावबो गैथारा माथो रायज्लायनोबो रायज्लायबा दा रायलाय नों रायलायो आरोना फैबाय थानाय जाया नालाय आंबो जेनेबा टाइमलि होनायबो जाया नालाय मा होनो मालायखौलाय आयै आङो गोदो फरायखांबाय जुजाइनि अरखौ नामफोरखौसो मा मामोन गोसोआव गैला आं जेब्ला गरम बन्द सरि मा होनो सामार भेकेसन मोनो अब्ला बिफां सायाव थानानै बिराद फरायोमोन आरोना जोङो जुजाइनि अर मा मा मोनथाय बिराद मोजां आंबो बिराद मोजां मोनो बेबायदि हिस्ट्रि फरायनो आरोना मोदै गफ्रांलाबायो फिल्मफोरखौनो नायनो हाया आं फिसाजोआ जै बोरैबा जाबाथाय मोखाङाव नायो आरो मानो गाबो नों मामि मानो गाबदों होननानै आरोना जारलासोखा जुजाइनि अराव मा मा नाम दंमोनथाय अरन मिथिला नामखौ र' बे लेखाखौ मालाबाना नागिरफिननानै फरायगोन आङो सान्दोबावदिया जुजाइनि अर बावलायलांबायलै फरायोमोन आङो थेंफाख्रि सिख्ला सिखना जोहोलाव बेफोरखौ आरोना फरायोमोन चित्तरन्जन मुसाहारि लिरनाय जुजाइनि अर आंनाव बे लेखाया दंमोनलै गोदो सिख्लायाव आरोना बुरखांफिननांसिगोन र' बेनो आंनि गिबि नभेल जुजाइनि अरा
के बसुमतारी अफिसियेल हेल' हाय माबोरै दं आब' मा खालामदों जिरायनानै दङ आङो जिरायनानै दङ आयु बेसे गरम जादों आब' नों दिनैसो लाइभ होदों नामा औ सिगां सम सम होदोंमोन दसे ब्रेक थाबाय आं माने दा लोमजाना दंना अब्लाबो फैबाय आं रायज्लायनो होननानैहाय माने एकदम रायज्लायनोनो गोसोबायदि हाया आरोना गुजुनाय जादों गुजुनाय लोमजानाय गगा मोननाय खस्थ'थार लाइक डान आब' थेंक इउ आगै सना बेमार जादोंलै बिब'आ बेमार दाउ बेमार जानाय बायदि जुब्रानो मा ओंख्रि जाखो आब'नो ओंख्रिया जोंना दालि ओमफ्राय अमा बेदरजों आलु भाजा ओमफ्राय मोनानि माबामोन बोरमा बेदरमोन द' रांनि थाखायनो ददेरे द' दान रुवाथि थागोमोन होनलायनाय मारै लारियाव मोदैयानो गगायाखैमोन आयो रलै आं बे बिजाबफोरखौ मालाबा माबानोसै मा होनो नायनानै फरायफिनसै आरोना माने आंबो बाया बिराद मोजां मोनो फरायनो हिनजाव मोजां अ दे आगै दे फरायखांला जोब्बाय खोमालै आंबो गोसोआव फैनाय फैनाय मोनदां ददेरेनि खोथा गोसोआव फैनाय फैनाय मोनदां आब' भिडिअ नायना हो अके जागोन आगै नायगोन दे ओमफ्राय आगै नों बबेनिमोन खोन्थाहरलाय नायगोन दे नायखायो आङो कमेन्टसो बारा हरनाय जाया आरोना 6 टाकानिनो 6 मान्थस रुवाथि थानो गोनांमोन बे बाक्सानि सिख्लासो बे आदसा नों सिनायो नामा आंहा बाक्सानि आब' ए जागोन दे नोंहालायनो आं ओरै सोनाबनि क'क्राझारनि मालाय नै के बसुमतारी आगैखौ नायो खोमा आरो बाक्सानि होनना खिन्थाहरबाय नोंखौ आगै आयै जि मोजां बार फैदों बार फैबा गुसु मोनलायो हाइजें जानाया उदैयानो आलौजोब्बाय आंना आब' बियो मिथियो गुमैया ए गुमैसो जाखोमानानै दं बिगुमै बिबोनांसो होनबा नोंसोरो ओंखायनोथ'
ओंखायनोथ' डाइरेक्ट खिन्थाहरनो हादों बे बिबाजैनो बाक्सानि होननानै। बेयावनो दं जुजाइनि अरावनो चित्तरन्जन मुसाहारि लिरनायानो बाजै। औ र' गुमै नोंनि गुमैया माबायदि खिथाहरलाय? के बसुमतारी आगै नोंनि गुमैखौ खिथाहरलाय आंनो माबायदि बियो दुस्थ' ना थैज'? ओमफ्राय गुमैया मा खालामो खोन्थाहरलाय आंनो खिथाहरथारा बियो जेबो। आं मिथिया आब'नो दे नों जा मिथियो एसे खिथाहरलाय नोंनि नंगुमैखौ। बिहा बिब' सासे दंनोलै बाजै मोजां बे मा बेयो गयनायना आदसा दिसथाब जालायबायलै एं दे एसे मिस्टि रायज्लायना लादो नोङो फसायोब्ला। आब' दा एल-बि नि गुमै जादों देनांसो मनिटि आं दा मिथिया आदसा फसायदोंनो नोंनि बिब' दंनो माथो सासे औ क'क्राझाराव सिरि खानाय गोलावखौ लोगो हमफैदोंमोननो बेस्रा खोन्थानानैसो होनसै आं नोंनो सिरि लोगो हमफैबाय नालाय सिरि खारग'लांजाबायसोनो मा जाबावनांगौ दे दाना जेरै सानफ्रोमबो बि-एड इउटुब एल-बि आव 150 डाटानि साख'रि मावोलै आं बाजै मोजां दे खोन्था आब' सिरि लोगो हमनायखाय सिरि खारखोमा लांजाबाय नोंहा बेस्रा सिरि थाजालाथ' दानि जुगाव नङाबा सेस जागोनसो गाबबाय थानांगोन मोथो आब' नोंना गुमैया मा जब मावो आब'? आंनिया इण्डियान आर्मिलै नोंगुमैया सुटियाव दंफैयो दा लोमजानानैसो दंफैयो बेहाबो एसे मोजां जाबाय आरो आब' आंबो एल-बि होयो फै दे आंनाव औ दे खयथायाव फैयो खोन्थाबानो जाबाय बाबायलां बाजै मोजां बेयावनो मा बेयो न'आव थांबा बेनिफ्राय बनि नुगोन होनबाय बुजिदों खोनो मानिया बे आंहा दिनैसो फार्स्ट टाइम नुबाय आब' नोंनि एल-बिखौ बाबु नानि दं नामा आब' औ दङ मोनद्राय गाबोरासो बेना मालाय मा होनो बे मा गिन्द्राय आं बुजियासै गिन्द्राय बागोरासो गन्द्राय ना मा जाखो बेलाय बागोरासो बेना मालाय आब' हरनि आनायथायावनो दे नाजागोन दे आंबो आब' गुमैनि कमेन्टसखौ बारा बुजियाहाय आंहा औ आंबो दासो एसे हमनो हाबाय दे आब' औ दासो हमनो हाबाय आंबो नोंगुमैया नोगोदथार सेलथायथार बियो नोगोदथार आयौ मासे गरम थैगोनसो
ओंहाय आब' औ आंनोथ' एसामिसबो लिरना हरोना एसामिस बुजियाहा खस्थ' मस्थ'सो बुजाबनानै फरायनो हायो खनबा खनबासोबाव बेबो बिदि बोरो आंना खाफाल मोनदा बिबोनाङा बहा थांलायखो आंनि रामोनदा खाफाल मोनदा बिबोनाङा बहा थांलायखो थाब थाब कमेन्ट खालाम होनबाय नै रामोनदा आंना बिबोनां सनाया बे हायना मुलिनि मेन्देला खामसावनि फिसाज्ला जाग्रा बेसो सेम नुयो सोरजों नोंजों नामा महरफोरखौनो बारा थिग गोसोआव गैलायलांला आं हायना मुलिखौबो गाहाथ' मा माखौ गोसोआव थाजोबो आयौ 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 जोंना आगैया होनदों आरोना आब' नों माबाफोर मावो नामा गैयालै आगै बेखार जाबाय मावनोलाय सानदोंमोन सिगाङाव नोंगुमैयानो मावहोला आरोना नोंगुमैयानो मावहोला दिस्टार्ब जादोंना माबा टाइल्स लागायगासिनो मिस्थ्रिफोर दङ खाफाल गैया अफिसार जानो सानदोंमोन बे एप्लाइ खालामबाबो फैजायासैनो बे बिदिनो होननांसिगोन मेन्देला खामसावनि फिसाज्ला जाग्रायाबा माबायदिमोन आगै हायना मुलिखौनो मालाबा नायफिननांसिगोन हां दे जेबो नङा आब' गुमै थानायाव अब्लाबो होननाय जाबाय आरो फिसाफोरखौल' फोरोंनांगौनो आंहा साख्रि मावनांला जाहैदों साख्रि मावबा गोदाव सोराव जायो होननानै सानै सानै डिउटि मावबा न'खराव थानायबो जाया नालाय गथ'फोरखौ गाइड खालामनाय मानाय बिराद दिगदार जायो थ' बेखायनो बिदिनो थानांबाय बेखार जाना थाबाय गुवाहाटीनि लकमिता ब्लगा नुबाय हांखो गुवाहाटीनि लकमिता ब्लगा ओइ आं बारा बुजिया दे आब' गुमै जागोनखौनो दिनैसिमबो नुवाखै ओइ मालाबा लाइभ फैनो ओइ बिबोनां मालाबा लाइभआव फैलाय नोङो टाइम हो दे आं नोंखौ बिराद नायनो लुगैदों आरो जाखि बसुमतारी आगैयाबो नै जानो गोनां बिगुमैखौ नायनो लुगैदोंनो आरोना मोनथिबाय नायनो लुगैदोंनो जा के बसुमतारी आगैयाबो नों मालाबा लाइभआव फै मिथिबाय आंबो थांथारगोन खिंख्लां खान्था कलेजनि रांखिनि मिस्ट्रेस होनदों सोरखौ बारा बुजिलायलाङासै बिराद गुदुं गुदुं दै लोंनो लुगैबाय दे आं थैगोनसो लायनानै लोंफैनो बाबाय आरो आङो हानायमोनबा सल' खनगौमोनलां आगै रामोनदा खाफाल मोनदा होननानै
हाया बोलोखौनो होनो हाया सियाराव गोलांनानैसो दं आं सिखारनोनो हिम्मत गैबावला आं फ्लामल' ओंखारगोन बैनाय आरो बाजै फाग्ला बे फ्लामजोंल' बोरै जानांगौ दे आंखौसो हाया हाया मिनिहोबाय फ्लाम अखा खोरोमनाय बायदि मोफ्लामनाय बायदिजों बोरै जानांगौ दे फैदे मालाबा नोंनि रावखौ खोनासंनो लुगैदों महरखौ नायनो लुगैदों औ बोरै बिदि जानांगौ ना आगै बे भिलेज फाइभआ बावबायसो नामाथाय बे भिलेज फाइभआ ए भिलेज फाइभआ बे मा भिलेज फाइभलै बेलाय गाबोन फैलाय गाबोन लाइभआव फैलाय नोंखौ सोर मिनिनो थिनदों हाजोआव खुगा मुथुना मिनियो नोङो आयै नै गामसा लादों गामसा गोलोमदै फुगारगासिनो मिथिबाय हाला आयै गसाइ भगबान आयै हा मेंजोब्बाय बिखा बिख्लो साजोब्बाय खस्थ'हाय थैगोनसो माला गाबावनोसै आंलाय थैगोन हाला मिनिफ्लाङोहाय हायाबाबो थैगोनसो नै आरो दावराव जालायबाय नै भिलेज लाइफ मा बियो जेबिया बाथाबारिनि मेदाम 1K गोनां चेनेलनि अनारा आंखौसो होनखोना माखो बाल बेलाय बारा बुजिस' हाया दे आं मेलेम गैला लोमजाबाय होगार कबिता बेनि उनाव ओंखारगोन बयजोंबो माबोरै होनदों आच्छा नोम्ब'खौ माबे खालामना आच्छा नोंसिनिथिं बिदि रायलायोना खामना होनोना नोम्ब'खौ खालामना होगोर बे कबिता बेनि उनाव ओंखारगोन बयजोंबो आच्छा आब' दे होनबा बाय थ'सै आरो गुमैबाय दे नोंना बिब'खौसो बानायना होग्रोनांगौ जाहैबाय बेनि उनावसो ओंखारगोननो बियो बिगुमैया नोंना एलबि बिगुमैया थांथ'सैनो मालाय थांथ'सै के बसुमतारी आगैया फुरगेव गेव जाजोब्बायलै नै आंना मारै जाखो लोमजानानै लाजाखाला
जि गरम लाइनबो गैया बारबो गैया हाय गरमलै बिराद गरम गोलोमदै फुगारगासिनो आंबो गफङोबो खोबनानै थादोंमोन आं ओंखायनो नालाय सान्दुङा जि सान्दुं गिरु बारु थुस मा जाखो बिलाय जाबादे ना मा होनखो जाबादि आन्दाजैसो हमलाबायनानै फरायो आङो खुनु जेबो रोङा अ आ क ख जेबो रोङा आरोखि आं जाबादि जागोन ना जायाखै दे आं बुंनाया कारेक्ट जादोंना जायाखै खोन्थाहरदो दे बिबोनां आन्दासैसो फरायखायो उफ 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 औ जाबाय ने आं बुंनाया बे इखार ना एखार जाखो जाबादिसो होनबाय आंहा जाबादे उफ आयु दोनथ'नोसै नामा बिबोनां सैज हाया हाया मोनबाय आं गरमखौनो बारबो जाजालाबा बारबो लानो हाला रायलायदोंमोनलां दसे रायलायदों दां ए फुजानि ए जादों आंबा आन्दासैसो लिरो बेदि जायो बेयाव लिरबा होनना लिरो है नोंहा रोंखागौ नोंहा रोंखागौ सुदेमा सुदेमस्रि बाबो जागौमोन बाजै मोजां आंनि नामा आइदै मानलायबाय गोदोनाया ड्रेस बायाखै आं बाजै गोजामजोंसो थांदो आंहाबो ड्रेसखौनो बायाखै फुजानि ड्रेसानो गैया आंहाबो लोमजाना होबायबा बाहेरायावनो थांनो गिथावथाव इन्टारेस्ट गैया
बिजनियाव लोक्षि मेला जानो फै बिजनियाव। ओं श्री थाहैनायबा मोजां खोनागौमोन। बुजियासै आं। डिस्टार्बखौ होनदों? जेबो नङा बेखौनो दोनखाबायबा ने आबौ आबैमोना। ए औ जेबो नङालै जेबो नङा। आंनि नाम बायदि बारा मानसिना नाम गैयाथ'। बांद्राय कमनफोरखौ बायोसो आङो। औ ड्रेसनि खोथाखौ होनदोंना? जेबो नङालै जायो दे। आंनाबो गैया बायाखैनो। बिजनि खुरमा दंखायो जोंहा आदसा। आंनाबो बिजनि टाउनावनो दंसोलाबायो। सा खोला सानजा सोनाब टाउनावनो दंजोबो। आइनि बिदा बिनानाव बिब' ए फै होमबालाय मेला जानो। बिदाफोरा आइनि बिमाय ना मा जाखो? आइना बिब' गोजा साबा आदसा। लाइमोन नोगोर माइनाव नोगोर टाउनावबो दं ए मोनथिगौ। फै मेला नायनो फै। फैबाय थाखायो खोमा ना? माख्रावबो दं लाहाटिपारायावबो लांदां फारायावबो दं ए फानबारि टाउनावबो दं। फानबारिखौबो मिथियो नोङो? जों गामि खाथि जाबाय माथो। लाथिपारा खाथिसो जों गामिया।
बाथिपारायाव लोगो हमहैनायाव फैफिननायाव हाबबोदोंमोन। फैदो एबार मेल्ला माथो नोंनालाय आलासियालाय बिजनियावलाय। लोखि मेला बेरायफैदो आलासि मोनाव हाबलांदो आरो। नों चिरांनिसोमोन आरोखि मा गामि लाथिपारानि बाथाबारि होनो जोंनिखौ। नोंनि नोंगुमैनिया बाथाबारि मोनथिगौ। नों ओरै फानबारि थानबारि मिथिजोबो माथो नोंलाय। जोंना उलुबारि लागाव लावगाव ना मा जाखो बे लावगाव बेस्रावगाव माक्रा जांख्रा मोनथियो। आदसा माबा मा होनो जोंना बे लाथिपारा खाथि खालालै गामिया। आंबो बारा मिथिजोबबावासो। आंबो बिजनिनिसोना नंगुमैयाबो बिजनिनि चिरांनि आंबो चिरांनि। नों फानबारि रायखांलायदोंना उलुबारि बारनानै फानबारि मोनोना। माथो जोंनि साइडनिखौ मिथिजोबथारो नोंलाय। औ औ औ औ औ गयबारि बारनानै बाथाबारि। बाथाबारियानो जोंनि दे। औ बाथाबारियाव दङ। बाथाबारि ओरै क'क्राझार थांलाय फैलाय आरोना जों क'क्राझाराव थायो दा। उलुबारि उलुबारिया जोंनि थांबावनांगौ साहा। मोनथिजोबथारो माथो नोंलाय। मोखोनागुरिनि आमलायगुरिखौबो मोनथिगौ। मोखोनागुरिनि आं बारा मोनथिबावलासो बेखौ। मा मा गामि मोनथिबावलासो आं। मोखोनागुरिखौ मिथिबाय। सिलबारि मोखोनागुरि नामा आमलायगुरि। ओरै बर' बाजार साहा थांनाय बेखौनो होनदों खोमा ना। मोनथिजोबगौ दे नोङो बाब्रे बाब दे होनबा बाजै मोजां। दे जागोन दे अके बाय बाय आंबो दोनथ'नोसै। नेक्स्ट लोगो मोनफिनसिगोन।
ओंखारथ'सै ने औ जागोन दे अके थेंक इउ स' माच आंनि लाइभआव फैनानै आंजों रायज्लायफैनायनि थाखाय थेंक इउ